दिनै जोङो नायनि exercise 5.2 निखौ बेयाव मा होनदों नाम्बार दं fill in the blanks in the following table given that a is the first term, d the common difference, and an the nth term of the AP. ओमफ्राय बेयाव मा दङ खायसे लांदां जायगाफोर दङ नाम्बार 1 आव माखौ दिहुननांगौ जोङो an खौ दिहुननांगौ नाम्बार 2 आव माखौ दिहुननांगौ d खौ दिहुननांगौ नाम्बार 3 आव a खौ दिहुननांगौ नाम्बार 4 आव n खौ दिहुननांगौ नाम्बार 5 आव माखौ दिहुननांगौ जोङो an खौ दिहुननांगौ बिदिब्ला जोङो माबायदि मोनदोंमोन रिलेसनखौ फार्स्टआव जोङो कमन डिफरेन्सखौ बोरै मोनोमोन जोङो a2 माइनास a1 बिदि बायदि मोनोमोन ओमफ्राय जोङो a2 खौ माबोरै मोनदोंमोन जोङो a1 प्लस b राइट ओमफ्राय जोङो बिदि बायदिनो a3 खौ माबायदि मोनदोंमोन a2 प्लस b बिदिनो मोनगोन ओमफ्राय जुदि जोङो n लायोबा माबायदि मोनगोन होनबा मायो an लायोबाथाय माने an माइनास 1 प्लस बिदि लिरनो हायो नोंना जुदि n टार्म जायोबा बिदि 3 नङा n खौ 3 लायोबाथ' माने 3 माइनास 1 नङा होमबा ओमफ्राय 3 खौ n लायोबा माने 2 खौ मा लिरनो हायो जोङो n माइनास 1 राइट आरो माबायदि मोनबावगोन जोङो a3 is equal to a1 plus 2 बिदि मोनोमोन नोङो बोरै मोनो a2 खौ माबोरै मोनो जोङो a प्लस a1 प्लस d नङा होमबा a3 खौ बोरै मोनो a1 प्लस 2d बेफोरबायदिनो a4 खौ बोरै मोनोमोन जोङो a1 बा बेखौ a1 खौ माने a ल'बो होनो बेखौ माबोरै मोनोमोन जोङो 3d नंगौना ओमफ्राय जुदि बेखौ n लायोबा नंगौना होमबा an जायोबा मा जागोन a1 नङाबा a प्लस a मायो 4 3 खौ मा लिरनाय जोङो 4 माइनास 1 नङा होमबा बा n खौ जोङो जुदि 4 खौ जुदि n लायोबा माने 3 खौ मा लिरनो हागोन जोङो n माइनास 1 नङा होमबा बिदि होमबा जोङो ई मोनसे रिलेसनखौ बाहायनानै जोङो दिहुनगोन गासैखौबो a ना माजों समान जायो a1 प्लस n माइनास 1 d बे मोनसे रिलेसनजों जोङो बेयाव थानाय गासैखौबो मा खालामगोन केलकुलेट खालामगोन जेखौ दिहुननो होदों बेखौनो दिहुनगोन बे मोनसे रिलेसनजों रिलेसना माने जोंनिया an is equal to a plus n minus 1 d रिलेसना जोंनिया बे जाबाय माने फार्स्टआवहाय जों पजिटिभ दे 1 नि जोङो 1 आव मा होनाय दोङो a आ होनाय दोङो बेसेबां 7 d आ होनाय दोङो बेसेबां 3 n आ होनाय दोङो बेसेबां 8 जोङो माखौ नांगौ an right an is equal to what बस जों मा मोनदोंमोन an is equal to a plus n minus 1d होमबा a बेसेबां होनाय दोङो 7 plus n आ बेसेबां 8 minus 1 d आ बेसेबां 3 बेखौ बेसेबां मोनगोन जोङो 7 plus 7 into 3 ओमफ्राय 7 plus 7 into 3 21 बेसेबां मोनगोन बेखौ 28 ओमफ्राय therefore बेसेबां an नि भेल्युखौ बेसेबां मोनखो जोङो 28 मोनबाय थिग बेबायदिनो माखौ दिहुनगोन जोङो सेकेन्ड नाम्बारनिफ्राय सेकेन्ड नाम्बाराव मा दिहुननो नांगोन नाम्बारखौ नायनो जोङो मा दोङो a आ होनाय दोङो बेसेबां माइनास 18 बेनिफ्राय d आ होनाय दोङो बेसेबां गैया d खौ दिहुननांगौ नङा जों सेकेन्ड नाम्बाराव d खौ दिहुननांगौ बेनिफ्राय n आ बेसेबां होनाय दोङो 10 बेनिफ्राय an आ बेसेबां दोङो 0 जोंनो d खौ नांगौ मा दोङो an आ बेसे होनाय दोङो 0 होमबा an आ माजों समान an आ माजों समान a प्लस n माइनास 1 d बेजों समान करेक्ट होमबा जोङो a आ बेसेबां होनाय दोङो माइनास 18 प्लस माबाया n दोङो ना n आ बेसेबां 10 माइनास 1 d आ बेसेबां d आ गैया टू बेसेबां इयो 0 डिस्टेंस प्लस 18 को जों प्लस होगोन ना 10 निफ्राय 1 थांबा 9 18 जों माइनास 1 जों थांबा प्लस 18 डिस्टेंस प्लस मा जागोन d is equal to 18 divided by 9 बेसेबां मोनगोन इयो 2 होमबा कमन डिफरेंस d को बेसेबां मोनगोन जोङो
2. Therefore, D is equal to बेसेबांनो 2. Common difference D खौ मोनबाय 2. Easy, right? मा मोनसेखौल' बाहायदों जोङो ए मोनसे सोमोन्दो जों बाहायबाय थादों a is equal to a plus n minus 1d ये मोनसे जोङो बाहायदों ये मोनसे सोमोन्दो जोंनो ये मोनसे सोमोन्दो जोंनो मायो खालामबाय थादों जोङो नेक्स्टनिया एबार मायो 3 आव माखौ दिहुननो नांगौ जोङो a खौ दिहुननो नांगौ d होनाय दोङो n होनाय दोङो इनिफ्राय n होनाय दोङो मा खालामनांगौ जोङो a मायो फार्स्ट टार्म होनांगौ गिबि बिदाब जोंनो नांगौ गिबि बिदाब maka namun you bisa ni ya number 3 a ko namun a is equal to what ini permakan ini kan d bisa bang minus 3 n bisa bang 18 by n bisa bang minus 5 dari kam lang yan n ko beri mana mana ya lebih pulang baca dengan sudah ambanya mazal mana practice ini kalau nak boleh dari pulang baca ambanya kena sini ya gusau salah mana ni masan saja rena dia mana practice kalau ni salah mana Berarti habis bang ini kan? Iya, karena benar-benar kan? N habis bang, N 18 minus 1. Dia habis bang minus 3. Ya udah nggak? Minus 5. Sebenarnya gue A. Bisa bang ni 17 nih kan? 17 into minus 3 equal to minus 5. Membayar 17, 3 udah minus 17 udah plus. Sampai plus itu minus 7. Sebentar ya kalau kacau. Membayar 7 to 21 to sum 17 to 3 to sum 21 you want to sum by 3 51 है 51 minus 5 masa ये इसे माने प्लस है कि जो माइनस हम कर बने पाई प्लस पे माइनस का मैंने देखा उसे में ये माइनस 51 जगह हमने समझ बा प्लस है बे भाई ये 51 नंबर भी से 46 बा एक ये माने गिबी बिदाबा मालूम के जन या 46 में बा चलो ना इजी तो इजी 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 अभी मालूम बहुत 4 number yang mati guna dengan n diundang dengan n 5 number yang mati guna by a n diundang by a first ini kita pilih ke number mana sudah aku diundang ini sama 4 ke 5 kan sudah diundang banjir 4 sama mana dengan a habis bilang sorry a 5 number ke seribu a habis bilang dengan minus 18.9 ini dengan d habis bilang 0 by a habis bilang ini dia 0 nggak doang kelasnya beda deh sorry kelasnya beda dengan dia bisa bilangnya dia 2.5 ini bisa n ke sana dibilang ke n bisa bang n 3.6 n ke beri mana macam a plus n minus 1 d is equal to 3.6 this implies a bisa bang minus 18.9 plus n habis bang kaya n minus 1 d habis bang 2.5 equal to mana 3.6 this implies mana ke n ke n minus 1 jika saya ditengah itu 2.5 is equal to 18 yang tambah mana 18.9 ya jika minus mana dari sini tambah plus 18.9 this implies ya misalnya n mana dari n minus 1 lagi ini 2.5 bagi sampai apa nih sini tambah karena bisa ingin kan bagi ke plus tambah bisa 5 jadi dia basically 11 12 number 12 को यहाँ चेंज हो रहा है तो जाना तो ये 22 पॉइंट बने ये so number n का number n is equal to 1 as number plus एक number plus ये basically तो 25 का into 22.5 पर मान रहा है मतलब 2.5 में 2.5 divided by 2.5 9 by which mana 9 9 dan berarti kemana sama 9 by 1 plus 9 bisa bang 10 by n ko bisa bang sama 10 by sana misalkan boleh dan ini saya mencemari boleh last number ada last number yang masuk soman jagan first number nih jangan soman jagan jauh mana dengan ya hanya dengan by dia 0 na by n namanya
105 होमबा एना बेसेबां जागोन d आ 0 माने d आ माने 0 ना ओमफ्राय d आ माखौ होनदों कमन डिफारेन्स दंना बेसेबां बारायदो बारायलांनायनि बिबाङा माने 0 ना ओमफ्राय बारायनायानो जाखायो नोंना फार्स्ट स्टेपाव जिखिनिमोन सेकेन्ड स्टेपाव बारायनायानो जाखायो ओमफ्राय फार्स्टआव जि थायो इनो थागोन जुदि इनो बारायाखैबा इबो बाराया इबो बाराया इबो बाराया नोंना ओमफ्राय बिदाफोरनियाबा बारायलांनाय नङा होमबा एन्सारा मा जागोन 3.5 आनो जागोन मिथिबाय नोंसोरो सिस्टेमेटिकेलि बानायलांबानो जाबाय आं खोन्थाबाय मा जागोन इनि एन्सारा मा जागोन 3.5 3.5 बानायनो हायो 3.5 माने ए नि भेलुआ जि जायो बेनो जाहैगोन नोंसोर इखो खालामनानै हायाबा खोन्थाहर I will do. Okay.